बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव सावरायनो लादों बड'लेण्डनि राजखान्थि। बड'लेण्डनि राजखान्थि आयदायाव मैयाबो जों सावरायदों गोबां बाथ्रा। गोबां रायजो राजाया जानबुङाव जगाजग खालामदोंमोन बाहागो लाफानो थाखाय, नाथाय जों टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय खाबु होनो हायाखैमोन। दिनै जों बे खाबुखौ होनो लादों। जानबुंनि गेजेरजों नायगिरिमोना 8135980590 डायल खालामबानो जोंजों थोंजोङै जगाजग खालामनो हागोन आरो बड'लेण्ड राजखान्थिनि सायाव गावनि मोन्दांथिखौ बुंहरनानै जोंजों बाहागो लाफानो हागोन। दिनैनि बे सावरायनायाव जोङो हांख्रायना लाबोदों बर' थुनलाइनि लिरगिरिफोर आरो खौरां बिलाइयाव लान्थ्रियै गावसिनि लिरबिदांखौ एबा गावसिनि मोन्दांथिखौ लिरबाय थानाय लिरगिरि बिथांमोन। गिबियावनो आनन्दराम औवारि बिथांखौ जोङो बरायदों आरो सासे दङ अरुण चन्द्र मुसाहारि। दिनै जोङो बड'लेण्डनि राजखान्थिनि सायाव सावरायनाय बिथिङाव रायजो राजाया थोंजोङै जानबुंजों गावनि मोन्दांथिखौ बुंहरगोन, गोनो गोथोफोरखौ बुंहरगोन आरो मा जानांगौ बिनि सायाव बुंहरगोन आरो जोंनि बाहागो लागिरि सानै लिरगिरिया बेवहाय बाहागो लाफागोन। दा बे समाव जों नुबाय थादों जे बड'लेण्डनि राजखान्थि होनना बुङोब्ला बिसायख'थिनि दोहौ फैगासिनो दङ। बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि बिसायख'थि आरो बे बिसायख'थिनि नटिफिकेसन होनाय जायाखै। अब्लाबो फैगौ बिसायख'थिनि थाखाय गोबां दोलो, गोबां बिजाथिफोरा गाव गावखौ बिसायख'थियाव गसंनो थाखाय साग्रिद जानायखौ मिन्थि मोननाय जादों। बे बेलायावहाय गोबां रायजो राजाया उसुखुथु जानानै दङ। गोबां सानसुमैफोरा बिनि सायावहाय उसुखुथु जादों। मा जानो हागौ बड'लेण्डनि राजखान्थिया? बड'लेण्ड राजखान्थि होनना बुंनायावनो जों मख'नांगौ जादों बड'लेण्डआव आथिखालाव मोननै गोख्रों राजखान्थि दोलोआ दङ। बे जाहैबाय बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट (BPF) आरो UPPL। बिनि अनगायैबो बे बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै बुंनाय जादों BJP भारतीय जनता पार्टी। बेनि उनाव दङ हिरा सरनिया एबा नब सरनिया MP बिथांनि दैदेननायाव राजखान्थि दोलो दानाय गण सुरक्षा पार्टी। लोगोसेनो गोबांथार नेसनेल आरो रिजनेल पलिटिकेल पार्टिफोर दङ। बै पलिटिकेल पार्टिफोरनिफ्रायबो बे बिसायख'थियाव बाहागो लागोना रोखा जादों। जेरैहाय AGP, कंग्रेस आरो गोबां। बेनि गेजेरावनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेल (BPI) दोलोनिबो बेवहाय माने मोखां जाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा बावैसो भटार्स पार्टी इन्टारनेशनेल (BPI) आ जायगा जायगा मेल मिटिं खालामदों आरो बिथांमोना गावसोरनि बिजाथि दैखांनायनि थाखाय थाम थिम खालामनो बागै गोबां जायगायावहाय गुबुन दोलोआरिफोरनि हाबा हुखाखौ सोंख्रायनाय लागै हमदों। दा बेफोर गासै बिथिंखौ लानानै जोङो दिनै सावरायनो लानि। जायफोर रायजो राजाया एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजन नायबाय थानाय नोंथांमोना माबा मोनसे बुंनांगौ दङ एबा मोनदांनायखौ खिन्थाहरनांगौ दं, नोंथांमोना जानबुंजों रायज्लायहरनो हागोन। दा गिबियावनो जोङो लिरगिरि आरो खौरां बिलाइफोराव गावनि मोन्दांथिखौ लिरबाय थानाय बर' हारि थामोन्थानि बाथ्रा बिथाङा गोबां लिरदों। आनन्दराम औवारि, जों बिथांनिफ्राय जों मिथिना लानि जे आथिखालनि थासारिनि बागै नोंथाङा मा बुंनो नागिरो बड'लेण्डनि राजखान्थि? बड'लेण्डनि राजखान्थि बा गोबां साननो गोनां बाथ्रा फैदों। मानोना बड'लेण्डआ एक्सुवेलि मोनसे 6 सिडुल एरियासो, मोनसे फुल प्लेजेड मोनसे स्टेट नङा। आरो ओरैबायदि बिनि जिथु सुबुं जिथु दाथाय जिथु जनगाथनि होनना बुङो जायखौ खुब क्रिटिकेल बुंनो थाङोब्ला। बे जनगाथनिखौ नायोब्ला जोंनि बर' हारिनि जिथु जनसंख्या बे खम
आरो बेनि थाखायनो बे बड'लेण्ड आसलते मोनसे बुंनो थांब्ला बर'नि गेजेराव मोनसे बिरोधी पार्टी थानाय बाथ्रायानो फैनो हाखाया नियमफोरनिफ्राय मा गुबै बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला कारण बेनि थाखायनो दा बड'लेण्डआव बा नेक्स्ट बा जिथु फैगौ इलेक्सनफ्राव जोंनि जिथु साधारन जनसाधारनफ्रा बा जोंनि गुबै जनसाधारनफ्रा खौसेसो माने इलेक्सन गेलेजानो लुबैयो कारण जिहेतु माने सुबुं सानखो बा जिथु जनसंख्या गाथुनि बेजों जिहेतु खम आरो बेनि थाखायनो जोंनि बर'नि गेजेराव रायजोफ्रा साधारन रायजोफ्रा माने बेबायदि मोनसे गुबुन हान्जा दालायनानै राजनिति गेलेनायखौ साबजायाखै आरो गुबैयै दा जिहेतु थांनाय 27आव जिथु ओरै जानुवारियाव ओरै माबा सुक्ति जालांबाय आरो सुक्तियाव बुंनो थांब्ला बिटिआर होननानै लादों अबयसे बेखौ दा मावफुंनाय जायाखै आरो बे आयेनावबो मोनसे फैथ'वाखै हयथ' बेयाव गोबां मोनसे प्रसेस दंबावो बेनि थाखायनो बे जिथु जाफुंथ'वाखैखौ समबो नांगोन दा बे जिहेतु बिटिआरखौ मोनसे आबुं महर होनो हाथ'वाखै दा बे खेथ्रआव बे जिथु फैगौ इलेक्सन बिटिसि जिथु इलेक्सन खुब क्रिटिकेल बुंनो थाङोब्ला कारण दा बे जिथु जे बिटिसिखौ जोंनि जिथु हारि जोंनि जिथु गुबैयै हय बिपिएफ बा इउपिपिएलनि जिथु कब्जायाव जुदि फैयाब्ला हयथ' मोनसे जेंना जानो हागौ अबयसे माने जेरै भारतीय जनता पार्टी बिथांमोननि आखायाव थांब्ला बिनि महरा माबायदि जायो बेखौ बुंस'नो हाया खुब सम्भबथ' गाज्रिबो जानो हागौ बा कंग्रेसनि जुदियाव पावाराव थांब्लाबो जुदि हयथ' खुब माबा खहाबो जानो हागौ नाथाय जिथु नुदों जोङो जे सरनिया नब सरनियानि दैदेननायाव जायखौनो जों दा बर' बिथांमोना जिथु मोनसे बे पावारखौ बर'आ जुदि मोनसे गावसोरनि कब्जायाव लांनो हायोब्ला हयथ' जि साननानै हयथ' सुक्ति जादोंमोन दाखालि थांनाय 27 जिथु जानुवारि दा बे बिटिआर जिथु मोनसे जागोन बा बिटिआर नि माखौ लानानै बेखौ मावफुंनायाव हयथ' किसु एसे गोब्राबबो जानो हागौ बेनि थाखाय रायजोफ्रा हय इउपिपिएल बा बिपिएफनि माने आखायावनो पावारखौ थाजानो लुबैदों आरो बेखौ जुदि जायोब्ला दा बर'नि गेजेराव बुंनो थाङोब्ला मोनसे बिरोधी पार्टी थाथ'आनो जिहेतु जोंनि बिटिसि जिथु जथुंगाथिखौ नायब्ला जों जिथु संख्यायाव जे खम जाना दं आरो बेखायनो जोंनि गेजेराव बेखौ जुदि बुजिलायनानै बा मोनसे खुदै मोनलायनानै सोरनिबा नेतृत्वआव हयथ' मोनसे पावारखौ जुदि लाखिनो हायोब्ला हय माने बिपिएफनि आखायावनो थाथों बा बे इउपिपिएलनि आखायावनो बिथांमोना जुदि जायखिजाया मोननै मादाव जायखिजाया मोनसे जुदि लानो हायोब्ला जोंनि जिथु साननाय बर' हारि जिथु लुबैनाय बिटिआरखौ जों खोब हयथ' गोरलैयैनो बा एसे माबानि गेजेरजों मावफुंनो हागोन होनना सानो नाथाय गुबुननियाव जुदि पावाराव थाङोब्ला हयथ' एसे गोब्राब जानो हागौ आंनि मोनदांनायाव आं बेखिनिखौ बुंबाय नोंथाङा बुंनो नागिरदों जे इउपिपिएल आरो बिपिएफनि आखायाव थादों पावारा दा बिथांमोना ज' जानानै बिसायख'थि गेलेयोबा साबसिनबावमोन होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों आं बेखौथ' बुंनो नागिरदों दा बाथ्राया जाहैबाय मा भारतनि जेनाखि राजखान्थि थासारि एबा गणतन्त्रनि जिखि सिस्टेम बेवहाय रुलिं आरो अपोजिसन थायो अपोजिसनाबो बेवहाय गोबां रल थायो दा बेखौनो जोङो बुंनांगोन जे राजखान्थि दोलोफोरा ज' जानानै जेनाखि थायो अब्ला बेखौ माने एलायन्स होनना बुंनाय जायो एलायन्स सरकार आरो दा बिथांमोना इउपिपिएल एबा बिपिएफनि खोथा नोंथाङा बुंनाय जादों इउपिपिएलनिबो बिजाथिफ्रा देरहाबोबाय माखासे मानि आरो बिपिएफनिफ्राय माखासे मानि देरहाबोबाय दा देरहाबोनाय माने दोलोनि जेनाखि एमसिएलएफोर जागोन बे एमसिएलएफोरफ्रा माने थोनायसे सरकार दानो हानायसे जुदि जायाब्ला एबसलुट मेजरिटि मोनाब्ला बे मेजरिटि मोनाब्ला होमबा इउपिपिएलखौ लोगोआव लाफानानै सरकार दाजानो लुबैदों नोंथाङा नायबा इउपिपिएलआ माने बांसिनै जुदि एमसिएलए देरहाबोयोब्ला बिपिएफनिखौनो हांख्रायनानै लाबोनानै माने बर'नि बांसिन माने बिजाथि थानाय जेनाखि पार्टि जागोन बे इउपिपिएल आरो बिपिएफआ दा बै हिसाबै बे मोननै दोलोआ कलिसनजों सरकार दानांगोन होनना बुंनो नागिरदों आं थिग बेखौ बुंनो नागिरदों पलिटिक्सआव बुंनो थाङोब्ला मोनसे खौसे होननाय बाथ्रा फैया आसलथे जे दावहानि उनावसो दावहानि गेजेरजोंनो हयथ' इलेक्सननि गेजेरजोंनो मोनसे खौसेथिया फैयो आरो बेवहाय हयथ' मोनसे हथ'था जायनि जाउनाय मावनाय गोसोआव दहाय नेतृत्व होग्रा बिनि सायाव सोनारो जे नेतृत्व होग्राया जितु एक्सुवेलि मोनसे थांखि लानानै जनसाधारनखौ बा जनसाधारननि बा बै मोनसे हारिनि बा एबा बे ओनसोलनि गासैबो जनगोष्ठीनि
जुदि सुरक्षा होनानै बिसोर जौगानाय सोब बिथिंखौनो संरैखाथि होनानै बेबायदि थांखि गोनाङै जुदि फैयोब्ला थारैनो मोनसे ओरैनो अट'मेटिक माने जनहादरना माने खौसेथि फैयो खिन्थु ओरैनो एक्सुवेलि माने खौसे जानायसो असम्भब आरोखि आं बेखौ सानो दा बिजेपिजों बिपिएफआ एलायन्सआव दं आरो एजिपिआ एलायन्सआव दं आरो फोसावनाय जाखाबाय थाखादों जे बिपिएफआ बिजेपि आरो एजिपिखौ लानानैनो सरकार दागोन बा इउपिपिएलनि बाथ्रा फैयाखै अबयसे बिजेपि एबा एजिपिआ जुदि नांगौसेबां एमसिएल देखायबोनो हायाखिसै अब्ला बिपिएफआ इउपिपिएलखौनो लाफानो हागौ बोरै जादों नोंथांनि बुंनाया पलिटिक्सआव बेबायदि खाथियो दा बाथ्राया मारैहाय जे इउपिपिएलखौबो माने बिजेपिआ लानानै सरकार दानो हागौ हायो हायो बिपिएफआ जेनेबा थोनायसे बिजाथि मोनाखिसै नैबा 19, 19 जाहैबाय बेराफारसे बिजेपिजों इउपिपिएलजों आरो एजिपिजों एलायन्स जानानै बिथांमोनहा माने सरकार दानो हानायनि प्रबिलिटि फैबाय आरो बै समावहाय माने इउपिपिएलनिया खम बिबाङै एमसिएल देरहाबोदों अब्ला बिजेपिआ बांसिन फैबाय दा होनबा बिजेपिआ गावसोरनि सोरबा लिडारखौ बा एमसिएलएखौ सिप बानायनानै इउपिपिएलखौ जों सापर्ट लानाय बेखौ जानो हागौ दा बेखौ नोंथाङा लाइक खालामाखै थारमाने मोजां मोनाखै बे जागोनखौ पलिटिक्सआवथ' माने बेखौ लाइक मोननायनि बाथ्रा गैया मोनसे परिस्थितिया बायध' जागोन आरो बेबायदियाव हयथ' निस्सय जागोन खिन्थु आं सानदों मा दा हयथ' बेबायदि जाब्लाबो हयथ' एसेबां खहा जायोना खिन्थु ओरैबायदि मोनसे पलिटिक्स जोंनो जितु दा बिटिसिआव जों नुनो मोन्दों जायफोर गुबुन जों माने दा गुबैयै नबहरनि जितु नेतृत्वआव जितु मोनसे फैगासिनो दङ बिथांमोननि मोनसे उद्देश्य बा माबाफ्रासो गुबुन हयथ' बेबायदि बिथांमोना थारैनो जुदि गावसोरनि जे पावारखौ बा एसे जुदि सरकार दामारोब्ला बा बिटिसिआव खुंनो जुदि माबाखौ मोन्थायखौ बा मोनोब्ला इलेक्सननि गेजेरजों अब्ला हयथ' मोनसे खहा जागोन आं सानो आच्चा जोङो दान्दिसे ब्रेक लानायनि उनावहाय जोङो सावरायगोन आरो बिनि सायावनो गुवारै फैफिनदों दा जोङो हगारदों जानबुंजों बाहागो लाफानो रायजो राजाखौ एबा नायगिरिमोनखौ नोंथांमोना जिखुनु समावनो डायेल खालामनानैहाय जोंजों जगाजग खालामनो हागोन आरो सावरायनो बाहागो लाफानो हागोन दा जोङो सावरायबावनि जे बे बड'लेण्डनि राजखान्थियाव गुबुन गुबुन बिथिं आरो बिनि सायाव सासे जों लिरगिरि दङ अरुण चन्द्र मुसाहारि जों बिथांनो खाबु होनो नागिरदों नोंथाङा जिनाखि मोनदांबाय थादों आथिखालनि राजखान्थि बड'लेण्डनि आरो आगुनि राजखान्थि बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो बेखौ जोङो दानि जे राजखान्थि बारहावा बे राजखान्थि बारहावाखौ जुदि नोजोर होयोब्ला जोङो दानिखौ रायलायनायनि सिगांनो जोङो गोदोनि जे राजखान्थियारि बिथिंफोरखौबो जोङो नोजोर होनानै जों सावरायलायोबा एसे बिनि थार लामाखौ जोङो मोनदांनो हागोन दिनै राजखान्थि
जि बारहावा दा बेनिफ्राय जों मोनदांनो हादों जों बर'फ्रा जोंनि गोदोनिफ्रायनो जे राजखान्थियाव जे बाहागो लाबोबाय थाखादों दा राजखान्थियाव बाहागो लाबोबाय थानाय समाव जों गुबैयै बांसिनै जोङो गोसो होनायखौ नुनो मोन्दों जेब्लानाखि जोङो BSc एग्रिमेन्ट जादोंमोन BSc एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव गुबैयै राजखान्थियाव फैदों जोंनिया मा होननानै BTC निफ्राय जोंनि रायजो राजाया बर'फ्रा राजखान्थियाव थोंजोङै बाहागो लानानै जिबायदि एक्टिभलि जोंनि रायजो राजाफ्रा मुखुब जाना थादों दा बेखौ जोङो जेब्लानाखि नायो अब्ला नुनो मोन्दों मोननै बाहागोआव जोंनि बर'फ्रा राजखान्थि बिथिङाव बाहागो लानानै जुजिबोबाय थानायखौ नुदों राजखान्थियाव बाहागो लाबाय थानायखौ नुदों दा बेनि गेजेराव दानि राजखान्थियावबो बे बिथिंनिफ्राय दोरोदनानै दासिमबो थाङाखै BTC इलेक्सनाव जाबादि जाबोदों बे मोननै गुबैयै ओजोंहाय BPF राजखान्थि दोलो फारसेथिं बै समाव जेनेबा गुबुन राजखान्थि दोलो गैयाब्लाबो दान्दिसेनि थाखाय राजखान्थि हान्जानि ग्रुप बानायनानै बे राजखान्थियाव बाहागो लानो गुबैयै बर' फरायसा आफादाबो बेयो थोंजोङै सोमोन्दो लाफाबाय थादों राजखान्थियाव बाहागो लाबाय थादों थेवब्लाबो बेखौ जों नायबोनायनि गेजेराव जि नुबोबाय थादों बे राजखान्थि दिनैसिम जि राजखान्थि बिथिंखौ जोङो नायोब्ला बे बिथिङाव BPFआ जाफुंबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों जाफुंबोदोंब्लाबो गिबियाव BTCनि जि गिबि राजखान्थि बिथिं बे राजखान्थि बिथिङाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जि BPFनि देरहासारनाय बे देरहासारनाया सिगाङाव बांसिनै देरहानो हादोंमोन बिनि नैथियाव एसे बाङाय जों जानायखौ नुनो मोन्दों आरो बिनि उनाव आरो नै जि थामथि जि BTC इलेक्सन बे सायख'थियावबो हाग्रामा महिलारियानो सरकारखौ दादों नाथाय थेवब्लाबो जोंनि गेजेराव मा नुनो मोन्दों एबसुलेट मेजरिटि होननाय BPFआ बेहाय जाफुंसारनायखौ नुनो मोनाखै नाथाय बिथाङा गुबुन दि पलिटिकेल कमप्रमाइज पलिटिकेल एडजास्टमेन्ट बेखौ फर्मुलाखौ बाहायनानै गुबुन MCLA जायफोर देरहादों बे देरहानायखौ लाबोनानै नाथाय बिथाङा एबसुलेट मेजरिटिनि अनजिमायाव थांनानै सरकारखौ दा BTC सरकारखौ सालायनो हादों दा नैबे बिथिङावबो दा जोंनि बे गावनाय जे राजनिति बे राजखान्थियाबो दासिमबो जोंनि बे महराव दंबाय थायो दा गुबैयै नै देग्लायनि जि राजखान्थि बे राजखान्थिया आलादा महरै एसे नुजानो नागिरदों सिगांनि राजखान्थि दोलोआव नुनो मोन्दोंमोन आगोलाव जेनेबा कंग्रेस BJP AJP बेफोर राजखान्थि दोलोफ्रा नाथाय जोंनि BSc बिसायख'थियाव थोंजोङै एफाग्राब माने बाहागो लानायखौ नुनो मोनाखै नाथाय लासैनो मा जाहैबाय दिनैसिम बे गुबुन राजखान्थि नेशनेल पलिटिकेल पार्टिफोर जायखौ बुंनाय जाहैदों कंग्रेस BJP AJP बिसोरनि राजखान्थि दोलोफ्राबो नाथाय BScनि जि बिसायख'थियाव जोबोद थोंजोङै नोजोर होनानै बाहागो लानायनि जि थासारि बारहावा बे बारहावाया खिन्थु दा लोब बारनो हमदों आरो थारमाने BTCनि इलेक्सनाव बाहागो लानानै बिथांमोनाबो BTCखौ सालायनायनि जिखिनि पलिटिकेल मटिभेसन जायखौ बुंनाय जाहैदों बे पलिटिकेल मटिभेसनखौ जोङो दा नोजोर होनानै नुनो मोन्दों जायनि जाहोनाव गुबुन सिगांनि बिसायख'थिफोरनिख्रुइ देग्लायनि जे राजखान्थिनि बारा बे राजखान्थि बारा आलादायै बारनायनि जों नुनो मोन्दों गुबैयै दा जोंहा मोनसे थांनाय 27 जानुवारि 27 जानुवारियाव जि BTR जे थामथि बर' गोरोबथा होननानै बुंदों बे थामथि बर' गोरोबथानि उनाव नाथाय जोंनि पलिटिक्सआ एसे आलादा महरै आवगायनानै थांनो नागिरदों दा गुबैयै बेहाय जाहैबाय मा बर'नि पलिटिक्सखौ नोजोर होनानै गुबुन राजखान्थि दोलोफ्रा बांसिन नोजोरखौ होनो नागिरदों बेनो नागिरदों नाथाय बेहाय जोङो बोरैबा आन्दायनानै जोङो बोरैबा थालांगोन नामा एसे साननो गोनां बर' पलिटिक्सआ खारन पलिटिक्स होननानै बुङोब्ला पलिटिक्सआ जेब्लाबो डेम'क्रेसि फैयो डेम'क्रेसिजोंनो जों दा आवगायलांनो नागिरगासिनो दङ दा डेम'क्रेसि होननानै बुङोब्ला डेम'ग्राफि फैयो सुबुं सानखो फैयो दा डेम'ग्राफि जुदि फैयोब्ला मा जानानै दङ फारसेथिं जोंनिया जि BTCनि जि डेम'ग्राफि बे डेम'ग्राफिक पेटार्नआ खिन्थु जोंनिया आलादा रोखोमनि एसे जों नायनो मोनो मानो होनबा BTCआव जोंना मा जाहैबाय बर'फोरखौ हमना लादो 25% आदार्स ट्राइबेलफोरखौ लानोबा 30% जाहैयो नाथाय 30%नि गेजेरावबो बे गुबुन जायफोर बर' राव नङै ट्राइबेलफोर दङ बिसोरनि साननाय हनाया आलादा रोखोम दा फारसेथिं मा जाहैदों
70% गुबुन रावारिफोरनि जि दोलो दा बिथांमोना मा जाना फैदों बै 70% पपुलेसन पेटार्नखौ लानानै नोजोर होनानै जोंनि बिटिसिनि बे 20% जायनि दावहानि गेजेरजों बिटिसिखौ लाबोदों बा गुबुन जोंनि बड'लेण्ड एकर्डखौ लाना फैदों बेनि सायाव गावसिनि पलिटिकेल सुप्रिमेसिखौ आवग्रिना लानायनि जिखिनि आसा बे आसाखौ जों खिन्थु नुनो मोन्दों दा बे नोजोराव नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जे पलिटिकेल ट्रेन्ड जि सोलिदों बे ट्रेन्डजों जोङो जोंनि बिटिसिनि पलिटिकेल पावारखौ जोङो हमथा लाखिनो हागोन ना हाया बे जिनिसा खिन्थु नोजोराव फैगासिनो दङ लासैनो जोंनि पलिटिकेल पावारा मालायनि आखायाव थांगासिनो दङ हमना लादो थांनाय बारनि दिनै नबसरनानि जे पलिटिकेल जे मटिभेसन बे मटिभेसना जाहैबाय मा थांनाय MP इलेक्सनाव मा जाहैबाय एबसुलुट मेजरिटि जायखौ जों आसा खालामनो हाया जोबोद बिबांनि भट मोननानै बिथाङा MP जानो हादों बिनि उनावबो बे नबसरनानि पलिटिकेल माबायानो सिन्थायानो नाथाय जोंनि बे बर'फोरनि गेजेराव बे आवग्रिना लानो हानायनि खाबुखौ बिसोर लानो हाबावबाय दा बेबायदि जुदिखौ नायोब्ला नाथाय बे MP इलेक्सननि उनाव खिन्थु MLA इलेक्सननि साननाय हनाया एसे आलादा जायो दा MLA निजों आरो नै जे बिटिसिनि जि इलेक्सन बे इलेक्सना एसे आलादा रोखोमनि जानो नागिरो जोंनिया खोन्दो फिसा जाबाय नालाय दा बेखायनो बे फिसा पलिटिक्सआव राजखान्थियाव जोङो माबोरै जोंनि थांना थानायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामनो हायो बा पलिटिकेल पावारखौ जोङो माबोरै बाहायनो हायो बे बाथ्राखौ जों साननांगौ बर'फ्रा गुबैयै पलिटिक्सजों जोंनि बर'फोरनि मोनसे माखासे जेंनाफ्रा थोंजों सोमोन्दो दङ जेंनाखौ लानानैनो बर'फ्रा राजनिति खालामबोदों आरो जोंनि गुबै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों राजनितियावबो हाबबोखादों बेखायनो जोंनि जाथिनि मोनसे हारिनि मोनसे जेंना दं नालाय बे जेंनाखौ राजखान्थिनि गेजेरजों सुस्रांनो नागिरदों नालाय बेखायनो जोंनि साननाय हनाया एसे आलादा रोखोम जानांगौ गुबुन राजखान्थि हान्जा जेरै कंग्रेसनियानो जाथों BJPयानो जाथों AJPयानो जाथों बिसोरनि राजखान्थि मटिभेसना आलादा खिन्थु जोंनिया आलादा जानांगौ मानो होनबा जोंहा जाति सेन्टिमेन्टनि खोथा दङ जाति सेन्टिमेन्ट लानानै जोङो जिहेतु राजखान्थिखौ खालामो नालाय बेखायनो जुदि जोंनि बे 25%नि गेजेरावनो जुदि जोङो जोंनि राजखान्थि नि बिथिंखौ जुदि गोख्रों खालामनो हायाब्ला जों राजखान्थियाव मालाबा फेलें जालांनो हागौ फेलें जायोब्ला अब्ला जाय थांखिखौ लानानै जोङो राजखान्थि खालामबोदों जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों जादों माबा राजखान्थि खालामबोदों बे जिनिसा लासैनो खिन्थु एसे लोरबां जाबोगासिनो दं मानो होनबा MP इलेक्सननिफ्राय MLA इलेक्सननिफ्राय नै BTC इलेक्सनावबो दाथ' जि नुनो मोन्दों MP इलेक्सननि उनावनो जों मोनसे बाथ्राखौ खोनानो मोन्दों मा जाहैदों मा जिहेतु बर'नि गेजेराव मोननै हान्जाया ग्रुपा जाहैबाय BPF आरो जोंनि गुबुन मोनसे UPPL हान्जा दंखायो दा ओरैबायदि मोनसे गुबुन भटार्सफोरनि गेजेराव मोनसे बार सोनानै होदों ओरैबायदि सोदों BTCखौ अकुपाइड खालामनायनि मोनसे प्लेनिं खालामदों दा खालामनायनि गेजेरजों मा खालामदों बेखायनो मा जाहैबाय BPFजोंबो बिसोरो हाबहैगोन UPPLजोंबो बिसोरो हाबहैनाया मा जाहैगोन बेनिफ्राय हाबहैनानै बिसोरखौ गोख्रों खालामनायनि उनाव खिन्थु भटखौ खिन्थु नाथाय जोंनो होआ दा बे सिन्थाया जुदि थाबाय थायोब्ला जोंनि जातिखौ लानानै जोंदि पलिटिकेल भाबै जोङो राजखान्थि भाबै जोङो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो नागिरदों बे फेलें जाहैगोन नामा मानो होनबा बे जिनिसा नुबोगासिनो दङ दा थांनाय बाराव BPFआबो 18 ना 19 मोन्दों UPPLनिफ्रायबो माबा मोन्दों 7थाल' MCLA मोन्दों बे मोननैजोंबो ज' जानो हाला ज' जायाब्ला खिन्थु मालायनि आखायाव पावारा थांगासिनो दङ दा जुदि मालायनि आखायाव जुदि पावारा थाङोब्ला बै मालाया जुदि BTCखौ सालायोब्ला अब्ला मा जाहैगोन जोंनि जि इसेबां स्ट्रागोलनि गेजेरजों दावहानि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों जायखौ जों बिनानै लाबोनो हादों दाबि खालामना लाबोनो हादों बे दाबि खालामनानै लाबोनाय बिथिङाव जों मालाबा फेलें जाहैनायनि लामाया खिन्थु एसे फैगासिनो दङ बेखायनो आसा खालामो जोङो दा बेनि गेजेरजों बुंनो सानो जोंनि गेजेराव जि पलिटिकेल डिफारेन्स थागोन थेवब्लाबो जातिनि जेंनाखौ लानानै जिहेतु जोङो राजखान्थि खालामदों जेला जातिनि जेंना समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो ओंखारबोदों जेला बेखायनो पलिटिकेलि कमप्रमाइसआबो मालाबा जानांगौ बेक्तिगत थान्दाफोरखौ एसे जों नागारलायनांगोन गावनि पावारखौनो लाथारनांगौ मोनथारनांगौ जोंनो जाथारनांगौ होननाय बाथ्रायाबो फैनो नाङा बेखायनो पलिटिकेल कमप्रमाइस एसे साननाय हनाय एसे सानलायखागोन थेवब्लाबो बेनि गेजेराव जों एसे गोरोबनानै जों खामानि मावनो हालाय नामा बेखौ जोङो बिथिं खालामनो हायो बे जाबाय नोंथांनि मोन्दांथि जे नोंथां नुबाय
जि स्ट्रागल खालामनायनि गेजेरजों बर'फोरनि मोनसे पलिटिकेल माने इक'नमि माने एजुकेसन डेभेलपमेन्टनि थाखाय जेनाखि एरेन्जमेन्ट जादों गावसुंथा गौथुम बिटिसि एबा दा मोननो थांगासिनो दङ बिटिआर थारमाने बे बिटिआरनि माने जोंनि बिगोमा जानांगौ बेयो बर' मानसियानो जानांगौ नोंथाङा बेखौ बुंनो नागिरदों आरो गुबुना जायोबा आख'बो जागोन दा बाथ्राया जाहैबाय मा जे बिटिसिनि बिसायख'थिनि समस्थिया जाहैबाय गासै बियाबा गासै 40टा 30 जाहैबाय एसटि आरो मोनबा जाहैबाय अपेन बेवहाय एसटिफ्राबो दालायनो हायो आरो नन एसटिआबो दालायनो हायो जेनेरेलाबो आरो मोनबाया जाहैबाय माने नन एसटिनि थाखाय रिजार्भ दा बे हिसाबैहाय नोङो माने साबा थारमाने माने नन एसटि रिजार्भ जुदि जागोन बेथ' साबा जाथारबाय आरो अपेन जुदि दङ बेवहाय साबा बे साबायावबो माने बर' नङै बा एसटि नङै मानसिया देरहाबोबाय होमबा साजिल'सो जायो बिथांमोना होमबा बिथांमोना माबोरैहाय गावसोरनि आवथायाव लांनो हानांगौ जाखो जेरावहायनोखि 30सा माने बिजाथियानो माने ट्राइबेलनिफ्राय फैगोन एबा बर'निफ्राय फैगोन जोबोद साननो गोनाङा बेखिनि दङ दा जोंनि गेजेराव जे ट्राइबेल आरो नन ट्राइबेल आरो बिटिसिआ जाहैबाय ट्राइबेल सेक्युर्ड मोनसे माबा बेयो जन जाहैबाय दा बिनि गेजेराव जों जुदि नायोब्ला थांनाय बिटिसि इलेक्सनखौ जुदि नायोब्ला जों बुंबाय थादों बेहाय नब सरनिया मैखोम भाबै रल लादों बाहागो लादों आरो बिनि बिफावआव मा जाहैबाय जों बुंबाय थादों आरो जों दाबि खालामबाय थादों नब सरनियाबो एसटि नङा होननानै नब सरनिया दा नब सरनिया बायदि मानसि जोंनि आसामावथ' मानसि आंखाल गैला दा थांनाय बिटिसि इलेक्सनावबो बेखौनो नुनो मोन्दों गोबां देखायाबो दिनै ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै एमसिएलए दारायदों देरहादोंबो जेराव ट्राइबेल रिजार्भ खथा दङ बेहाय बिसोर देरहानो हादों दा बिदिखौ बिसोरो बेबायदि फर्मुलाखौ लानानै जोंनि गेजेराव हाबफैगोन नामा दा जोंनि गेजेरावनो गोबां बर'फ्रा गोदो सरनिया जानानै गोबां माबाफोर जानाय दङ देखा दङ सोरबा दास दङ सोरबा मेदि दङ दा बे मेदि देखा दासानो एसटि सार्टिफिकेट लानानै जुदि जोंनि ट्राइबेल सिटआव जुदि एमसिएलए कन्टेस्ट खालामफैयोब्ला आरो अब्लानोथ' जोंनि सासे जानबुंजों रायलायनो नागिरदों बेखौ रिसिभ खालामग्रोनि नोंथांनि मुंखौ बुं आरो बबेनि नेटवर्क प्रब्लेम दे नोंथाङा जिनिखि बाथ्राखौ बुंनाय जादों जे एसटि नन एसटिनि बाथ्रा होनदों आरो एसटिनि सार्टिफिकेट लानानै माने जायफोरनाखि कन्टेस्ट खालामदों बिथांमोना एसटि नङा होननानै नोंथां बुंनायदों नामा एसटि नाय बेखौ जों बुंनो हायो एसटि नङाब्लाबो आरो नंगौब्लाबो जों बेखौ दानिया बेखौ बासिनानै सायख'नानै दिहुननांगौआबो मोनसे जोंनि थाखाय जोबोद गोब्राब बाथ्रा जाहैबाय दा बुंदो दा नब सरनिया सोरबाया होनदों एसटि नङा होननानै सोरबाया होनदों एसटि होननानै दाबि खालामदों दा बेखौ सोर दानिया जास्टिफिकेसन बेनि गेजेराव हाबनानै सोर बेखौ सार्टिफिकेट दानिया होनो खिन्थु नाथाय सरकारि भाबै बेखौ एक्सेप्ट खालामबाय बे एसटि होननानै दा फारसेथिं एसटि होननानै थांबाय बियो खिन्थु नब सरनिया होनना बुङोब्ला दिनै बर' जायखौ दादों गणसुरक्षा मन्च होननाय दादोंब्लाबो नाथाय सेन्टिमेन्टआ नाथाय बर' राव नङै बिसोर बर' जानानै दङ सेन्टिमेन्टआ बेनोखा ओमफ्राय गुबुन बिथांमोनहा माने बर'सो दादों खिन्थु माने बिथांमोना माने जनजाति होननानै दायाखै बिथांमोना ट्राइबेलानो जागोन खिन्थु बर' नङि दा बेखौ नायदो दा ट्राइबेल आरो नन ट्राइबेल जाहैबायथ' खोथाया दा बिसोरो जुदि ट्राइबेल नङा होनना बुङोब्लाबो सेन्टिमेन्टआ खिन्थु ट्राइबेलनि सेन्टिमेन्ट गैया बिसोरथ' बिथांमोनथ' ट्राइबेलनि सेन्टिमेन्ट गैया
ट्राइबेलनि सेन्टिमेन्ट जुदि थानायमोनबा नबसरनाया दिनै ट्राइबेलनि एगेन्सै खोथा बुंनाय नङामोन ट्राइबेलनि डेभेलपमेन्टनि खोथा बुंगौमोन नाथाय दिनैनि मोनफ्रोमबो खामानि मोनफ्रोमबो राव मोनफ्रोमबो बाथ्रायानो दिनै ट्राइबेलनि एगेन्स्टआव खोथा बुंनो नागिरो बर'आ जाय बाथ्राखौ बुङो ट्राइबेल हिसाबै बुंनो नागिरदों नाथाय बर' रावनि बर'फोरनि मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै नबसरनाया अपस खालामो दा बे बेलायाव जोङो गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रा गुबुन गुबुन रावारि मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै जुदि ट्राइबेलनि सिन्था खालामनानै मावनो फैनाय जों बेहाय नुनो मोनखानाय नङा आरो नुनायबो नङा जायनि थाखाय जों बेखौ जों बेखौ अपस खालामबाय थानाय जाहैदों आरो गोबां अर्गानाइजेसना बेखौ खालामदों बेखायनो जों साननो हायो गुबुन गुबुन रावारि मानसिफ्रा जायखौ अबर'प जानानै बिथांमोना ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बिथांमोना देरहानो हायोब्ला जोंनि अरिजिनेल जायफोर ट्राइबेल बे ट्राइबेलफोरनि हेंथायै बिसोरो गुबुन खामानि मावनो हागौ आरो बड'लेण्डनि राजखान्थि दा बड'लेण्डनि राजखान्थियाव माने बर' जोंनि गौथुम दङ बिसोरनि बिफावा जोंखौ बर'फोरखौ एबा माने बड'लेण्डनि राजखान्थियाव मोनसे गुलाय गुजाय थासारि लाबोनो खोन्था बुंनो नागिरदों थारैनोखा आरो बेहाय जोङो बुंनो हायो एक्सुवेलि बिसोरनि बर' जि गौथुम फैदों बे बर'फोरनि गौथुमनि जि थांखियानो जाहैबाय बर'फोरनि राजखान्थिखौ गुलाय गुजाय खालामनायनि मोनसे थांखिखा उद्देश्य दंखायो बेहाय जेन जोंनि माबा बर'फोरनि पलिटिक्सआव बिसोरो गुलाय गुजाय खालामनानै बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि जेंना सुस्रांनायनि बेलायाव माबोरै जोंखौ होबथानो हायो बे थांखिखा जोंनि जौगानायखौ बिथांमोना लुबैयाखै जोंनि दावगालांनायखौ बिथांमोना लुबैयाखै बिथांमोनाबो माने राजखान्थियाव माने गोख्रों जानायनि जाहोना जाहैबाय जे माने बर' नङै गामिफोरखौ बिटिसिनिफ्राय माने एरख'नो एबा बोखारना लांफिननो दा बिटिआर सुक्ति जादों दा बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगोनो बेवहाय मोनसे आर्गुमेन्ट फैबाय जे जायफ्रानाखि माने बिटिआराव थानो गोसो गैया बिथांमोना ओंखारलांफिननो हागोन होननाय जादों आरो जायफ्रानाखि बिटिआराव हाबनो गोसो नांजाबफानाय गामिफोर दङ बिसोर हाबफैनो हागोन नैबेदिखौ अपेन मोनसे अपसन दोननाय जादों आरो बिनि थाखाय माने जे जास्टिफिकेसननि गेजेरजों बे नागारनाय सोसननाय बेखौ खालामनाय जागोन बिनि थाखाय मोनसे कमिसन बसायग्रोनाय जादों आरो बे कमिसनखौ माने जानो हागौ बिटिसि बिसायख'थिनि उनावनो दानोबो हागौ आरो बिनि उनावहाय बिटिआरआ आबुं महर मोनगोन दा बेबायदि जादों दा होमब्ला माने दा जेनाखि बिटिसिनि राजखान्थि बा बड'लेण्डनि राजखान्थि जों सावरायबाय थादों दा बे बेलायावहाय जों नोजोर खालामनानै नुहुरो जे माने नबसरना दैदेननाय गण सुरक्षा पार्टिया बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै जेनाखि बिनि बिगोमा जाफैनो नागिरदों बा पावारखौ आवथायनो नागिरदों अब्ला बै बिटिआरनिफ्राय बा बिटिसिनिफ्राय ओंखारलांनो लुबैनायनि बाथ्राया फैनाय नंला होमबा बिटिआरआथ' ग्रोम ग्रोम बुरजा सिमा लानानैहाय माने हा आवग्रिनानै एरिया आवग्रिनानै दानाय जासिगोन जों बिथांमोननो पावारबो होनाया मोजां दा नायदो बेहायनो जोंनि बे बिटिसिआनो जा बिटिआरआनो जा बेहाय जोंनि बर'फोरनि सोमावसारनायनि गेजेरजों मोननाय मोनसे फिथाइ थायनाय बे मोनसे फिथाइ दा बे फिथाइखौ जोङो मा खालामनो नागिरदों फिथाइखौ गोमोन खालामनो थांनायावनो जोंनि गेजेराव नाथाय बायदि रोखोमनि जोंनि गेजेराव जेंनाया नुजादों जायखौ पलिटिकेल जेंना जायखौ राजखान्थि जेंना जों नुनो मोन्दों दा बे बिटिआर आरो बिटिसिआनो थागोन बिटिएडिमोन जायखौ बिटिएडिनि गेजेराव बिटिआर फैनो नागिरदों नाथाय मोनसे एग्रिमेन्टआव जोङो जेला एसे नोजोर होबाय थादों दा बिटिआर जि एग्रिमेन्ट गोरोबथा बे बिटिआर गोरोबथायाव माखासे जों जुदि नोजोर होयोब्ला जों बेहाय नुनो मोन्दों बे एग्रिमेन्टखौ जेरै जोंनि थाखानाय बिटिसिनि माखासे एरियाखौ दानख'नाय जाहैगोन दानख'नो हागोन मेबि होनखादों नालाय दानख'नो हागोन आरो सोरखौ दानख'नो हागोन जायफोर नन बड' स्पिकिं मानसिफ्रा बेहाय हाबनानै दङ आरो बेहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खायदाखलि बेहाय बुंबाय थादों जोबोद सोलोयै बुंबाय थादों भुलक्रमे बे बिटिएडिआव भुलक्रमे जोंनि नन बड' गामिया हाबनानै दङ होननानै भुलक्रमे होनबाय थादों भुलक्रमेसो नाथाय बे बिदि जुदि सोदोब बाहायनानै जुदि जायोब्ला भुलक्रमे हाबफांनाय बे जायफोर नन बड' गामिफोर बेखौ गासैखौबो जुदि दानख'नानै जुदि दोनोब्ला अब्ला जोंनि बिटिएडि एरियानि जिखिनि मेप बे मेपआ माबायदि अबस्था जागोन जोबोद गिदिर कुइसन बिनि उनाव
दानिया जोंनाव फैनोसै बिटिआर फैनाय लोगो लोगो जों माखासे ओनसोलखौ जोंनाव सोगोन होननानै बुंनाय जाहैदों दा बे ओनसोलखौ जुदि सोयोब्ला मोनसे जेंनाया जोंनाव फैगोन जों बेखौ एसे नुनो मोनदों आरो बेखौ कमिसन दानायनि गेजेरजों सोनो होनाखै होनबा कमिसन दा कमिसनाव मोनसे सासपेक्ट दङ भारतबर्षआव गोबां बेबायदि माखासे एग्रिमेन्टखौ मावफुंनो थाखाय माखासे कमिसन दानानै होनाय जाहैदों बे कमिसननि रिपर्टआ दासिमबो जोंनि नोजोराव दासिमबो साक्सेसफुल महराव दासिमबो नुनो मोनाखै माखासेखौ नुनो मोनाखै आरो जाफुंनायखौबो जों मोनाखै दा आसाम गोरोबथानि 6 दफा बिनि थाखाय गोबां कमिसनबो दाबो मावफुंनो मोनाखै 36 बोसोर आगान सुरबाय दा जोंनियाबो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जिहेतु कमिसनखौ दागोनसो आरो दानायनि थाखाय जोंनाव माबाया एसेम्ब्लियाव फुटाब जानांगोन पार्लियामेन्टआव फुटाब जानांगोन बेनिफ्राय पास जाना फैनांगोन लेंग्रि प्रसेसआव फैनानै दंबाय थायो दा बेखायनो बेहाय जुदि कमिसन दानानैसो जुदि फैयोब्ला आरो कमिसना बेहाय हाबनानै जोंनाव जोंनि गेजेराव हाबनानै बेफोरखौ दानख'नाय सोदेरनायखौ जुदि हिसाब निकास खालामबाय थायोब्ला बेखिनिया बेसेबां समनि गेजेराव जागोन बे दासिमबो कनफाइन्ड जेबो टाइम पिरियड जोंनो होआखै आरो फारसेथिं मा जानो नागिरदों जेलानाखि कमिसना बै गामि गामि जायखौ बर' गामिखौ ओरैहाय सोदेरफैनोसै गुबुन रावारि गामिफोरखौ दानख'नोसै बेहाय खालामनायनि बेलायाव मा जाहैगोन सोरबाया दानख' थांनोसै ओमफ्राय सोरबा फैनो नागिरोबा बै ओनसोलनि समस्तिनि जिल्लानि माखासे सुबुं एबा लिडारफ्रा बैखौ हेंथा होगोन नामा हेंथा होनायनि उनाव मा जागोन हेंथा होनाय लोगो लोगो मा जाहैगोन जोंनि गेजेराव दावराव जानोसै दावराव जानाय लोगो लोगो कमिसननि रिपर्टआ बेहायनो गोनो गोथो थाथ'लायनोसै दानिया आरो बेहायनो मा जाहैगोन मोनसे आसाखौ जोङो मोनसे नुबाय थानो नागिरदों बेहाय जुदि बिनि गेजेरावनो जेनाखि बै बिटिआरआव सोनायनि थाखाय माखासे बर' गामिखौ लाबोनो नागिरोबा बै ओनसोल लिडारफ्रा जुदि बैनि एगेन्स्टआव जुदि सोनो नागिरनायनि एगेन्स्टआव जुदि हाइकर्ट होनाङोबा बे हाइकर्ट जानाय लोगो लोगो मा जाहैगोन जोंनि गेजेराव बे हाइकर्ट डिसिसन जायागौ माने बे गामिखौ जों लाबोनो हाया बेखौ जुदि नोजोर होयोब्ला दाना नायदो जोंनि बिटिसि बा बिटिआरआ बबे समाव इमप्लिमेन्ट जाहैगोन मा समाव मावफुंनो हागोन जोबोद लेंग्रि प्रसेसआव थालांगोन नामा बे गिदिर कुइसन आरो बे कुइसना बेखायनो एग्रिमेन्टआवनो बेफोर बाथ्राखौ फैफाजोबनो हायोब्ला जोङो मोनसे मोजां जागौमोन जों आसा खालामनो हायो मोनसे बानबुंथि दङ बे जाहैबाय जे बर' नङि गामिखौ बिटिसिनिफ्राय दानख'नांगौ बे आर्गुमेन्टआ पलिटिकेल डायलगमोन होननानै गोबाङानो बुंनो नागिरदों आरो बेखौ थांनाय बोसोरबायाव जेबो खामानि मावनाय जायाखै नब सर'निया बिथाङा एमपि जानानै बिथाङा एमपि जाबाय पार्लामेन्टआवबो बिथाङा खनसेबो बाथ्रा एरखाङाखै माने दैखाङाखै जे बिटिएडिआव माने गोबांथार बर' नङि गामि हाबदों बेखौ बख'फिननांगौ बिदि बिथाङा बुङाखै आरो नै दा बावैसो बे बिटिआरनि गोरोबथायाव मोनसे क्लज दोननाय जाबाय बर' नङै गामिफोर हाबसनफ्रांनाय दा बेफोरखौ बाहेराखौ माने बिटिआरनि बायजोआव दोननाय जाथोंसै माने दोननो हागोन ओरैनो जादों मेबि एक्सक्लुडेड स' आरो गोदानै हाबफोरनायनि थाखायबो राहा लानो हागोन दा बिदि बुंदों बेनि थाखाय कमिसन दा बाथ्रा बेखिनियावनो जोंहा नुनो मोनबाय जे गोबां माने सानसुमैफोरा आसामनि सानसुमैफोरा बा बुद्धिजिबिफोरा बुंबाय थादों जे जेनाखि हाबखानानै थानाय गामिफोर दङ बर' नङि गामिफोर दं बेफोरो जाहाथे बिटिआरनि बायजोआव थाया जाहाथे बिथांमोनाबो बिटिआरावनो थानानै रुजु रुमु जाहाथे संसारखौ जाफालायनो हायो बिदि मोनसे आर्गुमेन्ट फैबाय दाथ' माने बिटिआरआ साक्सेस दा नैबे बेलायावनो जोङो दा नैबे बिथिङाव जुदि नैबे जायखौ सानसुमै होननानै बुंनाय जाहैदों सावरायगिरिफ्रा बुंनाय जाहैदों बिटिसिनिफ्राय जायखौ एक्सक्लुड खालामनो थाखाय जायफोर जि एग्रिमेन्टआव खालामनो हागोन होननानै जायखौ बुंनाय जाहैदों आरो जों हाबदेरनो हागोन बे बेलायाव नै नोजोरा जुदि बेफोरनि फैयोब्ला ओंखारलांनो नाङा होननानै जुदि बयनिबो बानबुंथिया जुदि फैयोब्ला बे जोबोद मोजांनि खोथा आरो बिटिआरावबो जुदि गोदान हाबफैनांगौबा जुदि बे हाबफैयोब्ला बे मोजां जों नाथाय एरियाखौ खम खालामनो नाङा बे बेलायाव बेखायनो दा बे बिटिआरखौ जुदि सामलायनायनि बेलायाव दा बेखायनो जोङो बेनो सांग्रां जानांगौ दा बिटिआरखौ जोङो दासिमबो महर होनो हायाखै बे महर होना थांनायनि सिगाङावनो जोङो पलिटिकेल जिखि जोंनो पावार नांगौ बे पलिटिकेल पावार नांगौआव जुदि जोंनि गेजेरावनो पलिटिक्सखौ जुदि पावारखौ सेलायलायनायनि जुदि जों गेम गेलेयोब्ला अब्ला जों बिटिआरखौ मोगथां महर होनो हानायाव जोंनि गेजेराव बेले बेजे फैगोनखौ जोङो नुनो मोनो। थारमाने नोंथां बुंनो नागिरदों जे बिटिआरनिफ्राय
माने जाहाथे गामिफ्रा दानख'नाय जाया थारैनो ना बेहाय मोनसे खोथा दङ दानख'नाय जायैखायनोथ' बर' पलिटिक्सआ बा बड'लेण्ड पलिटिक्सआ माने सादोर गोलैदों ट्राइबेलफोरा मानो होनना बुङोब्ला जाय गामिफोरा बर' नङै गामि बेफोरनि पलिटिकेल जिनिखि माने माने एडप्सन जाबाय थादों बा माखासे सोलो बोलो सानलाय हलाय जाबाय थादों जे बर' नङैफोरा एबा ट्राइबेल नङैफोरा बे पावारखौ अकुपाय खालामनो थाखाय बिजाथि दैखांनानै बर'फोरखौ जारला खालामनाय बे खालामनो हादों मानो होनना बुङोब्ला बेवहाय गोबांथार बर' नङै सुबुंफोरा भटारफोरा बर'नो भट होलिया दा बिदि जानायनि थाखाय जोंनि पलिटिक्सआ जारला जादों अब्ला जोङो मानो बुंनो हाया जे बे बिटिआरनिफ्राय बैसोरो ओंखारलांथोंसै जोंथ' बेखौ बुंनो हायो ओंखारलांनायाथ' मोजांसो जानोसै मानो नोंथां बाजाखो दा बेखौ नाय बेहाय बाजानाय आरो फादानाय बेहाय जेबो माबा जेबो खोथा गैया जोङो बिटिसि एबा जों बड'लेण्ड सोमावसारबोदों बड'लेण्ड सोमावसारबोदों बेनिफ्राय जोङो बिएसि मोन्दों बिटिसि मोन्दों बिटिसि मोननाय लोगो लोगो बेहाय बिटिएडि मोन्दों बिटिसिआसो सरकार जाहैबाय बिटिएडि मोन्दों बिटिएडिआव जाहैबाय मोनसे एरियाखौ लानानै बिटिएडि जोंनो होनाय जाहैदों भारत सरकारा संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनायनि गेजेरजों जोंनो मोनसे एरियाखौ होदों एरियासो होदों दा बे एरियायाव सोर सोर दङ सोर सोर गैया बेजों खुनु खोथा गैया बे गासिबो थानांगौ नाथाय दा जोङो मा जाहैदों दा एरियाखौनो जों जिखिनि मोनखानाय एरियाखौ बाउन्डारिखौ जों जुदि दानख'नानै जुदि गारनानै जुदि हगार हरोब्ला जोंनि बे एरियाया दा बे बिटिसि एरिया बिटिआर एरिया माबायदि जागोन होनबालाय दा बेखौथ' जों मोननो हायो जों एरियासो मोनदों बे गुबुन गुबुन रावारि मानसि थानो हागौ गुबुन गुबुन धोरोमारि मानसि थानो हागौ बायदि रोखोमनि मानसि थानो हागौ बे एरियायाव जोंनो नांगौ जोंनि डिमान्डआ जाहैबाय एरिया बे एरियायाव गासैबो हारिनि मानसि थानो हागोन मा गारि गासैबो मानसि सुबुंनि मानसि थानो हागोन दा बे बिसोरो जारला खालामना होफैगासिनो दङ बर' राजखान्थियाव बड'लेण्ड राजखान्थियाव दा बेखायनो जोंनि बिटिएडि एरियानि जिअग्राफिकेल जि अबस्था हालोदा जोबोद आसलथे मोजां नङा बारा जोङो गोदोनो हाखानांगौमोन जोङो बे बिटिसिआनो जा बिटिएडिआनो जा बा बिटिआरआनो जा गोदोनो हाखानांगौमोन नाथाय दानि जि जोंनि बिटिसिनि बा बिटिएडि एरियानि बा बिटिआरनि जि जनगाथ'नि बा जिअग्राफिकेल एरियायाव जायफोर सुबुंफोर दङ रायजो राजाफोर दङ बे डेम'ग्राफिक जोंनि पिक्सारा सावगारिया जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जानानै दङ बे डेम'ग्राफिक सावगारिया जुदि जोंनिया गोरलै खालामोनब्ला अब्ला जोंनि साननाय हनायखौ जोङो पलिटिकेलि जोंनि गेजेराव दावराव दावसि जायोब्लाबो जों माबा मोनसे खालामनो हागोन नाथाय जोंनि जि डेम'ग्राफिया जिहेतु डेम'क्रेसियाव रल होखायो रल होयोब्लाबो नाथाय जोंनि एरियाखौ लानानै जोंनि एरियाखौ हगारनांगौ बाथ्रा गैया जोङो पपुलेसना जोंनि गेजेराव एफेक्ट खालामदों होनबाबो जों बेखौ हगारनाय बाथ्रा जों बेखायनो बिसोरजोंबो जोङो मा खालामनांगोन जोङो रायज्लायनांगोन जेन बिसोरनि गांनाय उखैनायखौबो जों नायनांगोन आरो बेहायथ' जोंनि जायफोर 6 शेड्युल एरिया होननानै बुंनाय जाहैदों दा बेखौ साननो हायो 6 शेड्युल एरियायाव जिहेतु ट्राइबेल मानसिखौ लानानैसो जिहेतु 6 शेड्युल एरियाखौ होनाय जाहैयो आरो 6 शेड्युल एरियाखौनो जोंनि बे भारत संबिधानाव एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनो होनाय जाहैदों बे 6 शेड्युल एरियायाव गुबुन मानसि थानायनिबो बाथ्रा फैनो हाया बेखायनो एरियाखौ गारनानै मानसिखौ थाङोबा थांदों नाथाय एरियाखौ हगारनायनिथ' बाथ्रा फैनो हाया खारन बेहाय जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लकखौ लानानैथ' 6 शेड्युल एरिया फैदों नङा होमबा दा 6 शेड्युल एरियायाव जोङो जोंनि थांना थानायनि सिन्थाया जोंनि थांना थानायनि पलिटिकेल पावारा बेहाय इनटेक्ट थानांगौ बेहाय गुबुन मानसि थाफैनो हागौ बिसोरखौ जोङो बेबस्था लानांगोन बिसोरथ' जोंनि ट्राइबेल ब्लकनि मानसि नङा जेनेरेल मानसि बिसोर जेनेरेल मानसिफ्रा जोंनाव हाबफैनानै जोंनि पलिटिकेलि जोंनि प्रेसार जोंनाव खोलैबाय जोंखौ जेंनायाव खोलैबाय बेखायनो एरियाखौ हगारनायनि बाथ्रा गैया मानसिया नांगौबा हगारनायनि बेबस्थाखौ जोङो लानायनि सिनासो खालामनांगौ बेखौ जों पलिटिकेल पलिसिजों थांनांगौ बेखौ जोङो भारत सरकारजों रायज्लायनानै बेखौ जों थि खालामनांगौमोन नाथाय जोंना बेहाय हास्लाबै बायदि नुबोदों साक्सेस जागोन ना जाया बे जिनिसा जोंनि गेजेराव मोनसे जोङो रायलायबावनि उनावहाय जोङो दान्दिसे ब्रेक लाबावनि ब्रेक लानायनि उनावहाय जोङो सावरायगोन गोबांसानि बानबुंथि जोंनाव गोबां जानबुङाव फैबाय थादोंमोन नाथाय जोङो रिसिभ खालामनो हाथ'वाखै जों उननि समावहाय आफ्टार ब्रेकनि उनावनो जोङो बिथांमोननो खाबु होनाय जागोन नोंथांमोना डायेल खालाम 8135980590 जाय बिथांमोना जानबुङाव जगाजग खालामदोंमोन जाय बिथांमोननि जानबुंखौ रिसिभ खालामनो हाथ'वाखैमोन जिहेतु जोंहा सावरायगिरिया सावरायबाय थादोंमोन बाथ्रा बुंबाय थादोंमोन दा जोङो नैबे ब्रेकनि उनावनो जोङो बयनोबो
खाबुखौ होनाय जागोन जों ब्रेक लाबाय फैफिनदों जोङो खाबु होगोन बे बाराव जों सावरायबाय थानाय समावबो जानबुङाव डायल खालामनो हागोन 8135980590 नोंथांमोना डायल खालाम 8135980590 दा जोङो एसे सावरायनि आनन्दराम औवारि नोंथाङा अबजार्भ खालामगासिनो दङ आरो बिथाङा बुंदों अरुण चन्द्र मोसाहारि बिथाङा बुंदों जे जोंनि BTR जेनाखि जानो थांगासिनो दङ थामथि बरगोबथायाव जेनाखि क्लज दोननाय जादों माखासे गामिफोरखौ माने दानख'नो हासिगोन एबा गोदानै सोसननायनि बाथ्रा दा जोंनि बर'सा गोबां रायजो राजा दङ जे बिथांमोनहा माने फुवारलांनांगौ सानजा थांथारनांगौ जोंनि बिटिआरनि सिमाया बेखौ बुंनाय जादों गहपुर सनितपुर बिश्वनाथ हायोब्ला लखिमपुरसिम लांनांगौ आरो हाथारोब्लाथ' सरियासिम सहैनांगौ जितु जोंनि बड'लेण्ड आलादा रायजोनि जोंनि सिमा थांखिनाय बियो सनखौसिम सरियासिममोन दा बे बेलायावहाय जोंहा माने गामि दानख'जानायनि एसे बाथ्रा फैदों अबयसे सोसननायनि बाथ्राबो दङ बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौ मा बे बाथ्राया एसे खोब गोब्राब जाना दं खिन्थु आंनि मथे बे बुस्थु मा दहाय जोंहा अरुण बिथाङा बुंनाय बायदि एसे दानख'नाय बाथ्रा फैनाङामोन आरो जिहेतु आगोलावनो 2003 आव जितु सुक्ति बे सुक्तियाव निस्सय जितु एरियाखौ सानखानानै जि एरियाखौ सोसन जायो बे एरियाखौ सोसन जादोंमोन आरो बे एरियाखौ दा गोदानै बा बिनिफ्राय एरख'नाय बाथ्रा फैनो हाया आसलते आरो जिहेतु BTCआबो मोनसे माबा 6 सिडुल मोनसे एरिया आरो बेवहाय गणतान्त्रिक भाबैनो बेखौ सोलिगोन बेयाव जितु इलेक्सन थागोन आरो बे मथेनो दा बिथांमोना जे हदाय जे जोंनि बर' गेजेराव पावार थानांगौ बे नङा बिथांमोनाबो थाथों खिन्थु बिथांमोननि जितु सिन्ता बे मोनसे कनस्ट्राक्टिभ जानांगौ माने BTC डेभेलपनि सिन्ताखौ लाबोनांगौ बेयाव मोनसे गावस्रानाय जितु बिसिन्नता बा बेनिफ्राय एरख'नाय बा किसुमान गामिखौ बा बर' गामिखौ एरख'नांगौ बे जानो नाङा बिथांमोननि सिन्ता बे जानो नाङा बिथांमोना डेभेलप जानांगौ जोंनि गेजेरावनो आरो बुंनो थाङोब्ला बे मोनसे BTCआ जितु अखमनि मोनसे खोन्दोसे माने आलादा मोनसे रायजो नङा स्टेट बा एरिया नङा बे मोनसे जास्ट 6 सिडुल बेनो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय एबा बेवहाय गोग्लैसोनानै थानाय हारि गुबै बर'फोर बिथांमोननि राव हारिमु गासै बिथिंखौ मोनसे जौगाहोनाय बे बिथिङावसो आरो बेवहाय अकल बर' हारिनि बा राव भाषाल'सो जागोन नङा गुबुन हारिनि बर' जेरै असमिया राव नेपालि जिखुनु रावनियानो बेवहाय समान मोनथाय मोननांगौ मोनगोन आरो बे जितु गणतान्त्रिक भाबै बेबायदि भाबै जुदि बाहागो लायोब्ला बेयाव खुनु मोनसे सौग्रुलायनाय बाथ्रा फैया बे सिन्ताखौ लाबोलायनांगौ बर'फ्रा अब्लानो जायो जानबुं मा मुं मा गामि डिस्टार्ब जाबाय थादों जानबुङाव बे सिस्टेम फैनांगौ बे बाथ्राखौ जोंहा दहाय अरुण चन्द्र मोसाहारिया खोब मोजाङै बानबुंथि होलांदों आं बिथांनि बानबुंथिखौ खोब मोजां मोनदों दा जोंहा फेहेरनाय बाथ्रा फैदों बे फेहेरनायाव जिहेतु जों माने जोंनि लुबैनायाथ' माने फ्राय माने जुलाइसिम जानांगौ नाथाय हयथ' किसुमान माबानि थाखाय जायाब्लाबो दा बे BTRनि सिस्टेमै जे सुक्ति जितु फेहेरबावनाय किसुमान गामि सोसनबावनाय बे गामिखौ सोसननाय बेलायाव हयथ' जों जुलाइसिम हायाब्लाबो जुदि जों लखिमपुर गहपुरखौ जुदि सोसननो हायोब्ला निस्सय मोनसे ओंथि गोनां जागोन आरो बेवहाय जितु थांनाय 27आव जितु सुक्ति जानानै जितु 7 फेब्रुवारियाव 7 जितु फेब्रुवारियाव जितु जोङो मोनसे देरहासार बा मोनसे मा होनो बेखौ भिक्ट'रि मोनसे जोङो माबाखौ फालिलायबाय जेरावनाखि भारतनि गाहाय मन्थ्रिफोर दंमोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार आरो गासै राजखान्थि दैदेनगिरिफोर दंमोन बे जोबोद मोनसे ओंथि गोनांमोन जुदि जों थारैनो जोङो लुबैनाय बायदियै हयथ' जोङो जुदि जोङो आप टु
गगामुख ना गहपुर आरो जुदि लखिमपुरहालागै जों एरियाखौ फोलावनो हायोब्ला बे खोब मोजां जागोन आंखौ लुबैयो। दा बेवहाय बाथ्रा मोनसे दङ जे माने कन्टिनिउटि जोंनि माने माबाया ट्राइबेल मानसिफोर एबा बर'फोरा बा बिटिआर आव हाबनो लुबैनायफोरनि गामिया जोंनि माबाजों फोनांजाबनाय जानांगोन। बे एडजासेन्ट थानांगोन। बे बबेबा बिराद गुवार जायगा बे जायगाया माने दानि थाखानाय बिटिसि एबा बिटिआर जानानै नाम मुंनो थांगासिनो दङ। दा बे जुदि गोबां माने गोजान थारमाने माने एरिया बुरजाथार एरिया जुदि गेप दङबा बे सोजानाय नङा। बे बाथ्राया दङ। दा बे हिसाबैहाय नोंथाङा बे बाथ्राखौ मानो बुंखो आं बुजिनो मोनाखै जे नोंथांमोना मानो बुंदों बुजिनो मोनाखै जे जोंहा माखासे गामिफोरखौ एरख'नानै दोनोब्ला राजखान्थि भाबै जोंहा बर'फ्रा एबा बड'लेण्डनि जोंनि जारला जाबाय थानाय जानाय पलिटिक्सआव डेम'ग्राफियाव बे रेहाय जागोन। गोबांथार बर' नङै गामिफ्रा जुदि जोंनिफ्राय ओंखारलाङोब्ला जोंथ' राजखान्थियाव जोंहा आराम माने रुजु रुमु जोङो बाहागो लानो हासिगोन एबा खुंगिरिया जोंनो जाबाय थासिगोन। जाय गामिफोरखौ सोसननायनि थाखाय बिटिसिआव सोसननायनि थाखाय जोंहा दा जारला जादों बे जारला जानाय नङा। बे बेलायाव नोंथाङा बुंनांगौ। बे बेलायाव बेथ' मोनसे बिथरखौनो मोनसे बिथर जागोन एरियाखौ लानानै मोनसे माबा जालायगोन मा होनो बेखौ मोनसे गोरोबलायनाय नङा। दाथ' जे दा जों पेपार कागजाव जे नुदों दा जायफोरा बर'फोर बिखेखै बे कच राजबंसिफ्रा जे लिस्ट होदों जे उमुक गामिखौ दानख'नांगौ होननानै बे बेलायाव जों नुदों जे बिजनि टाउनखौनो दानख'जानो लुबैदों बिथांमोना। जे बिजनि ओनसोलनि जेरै काजदहा बा नदियापारा बेबायदि ओनसोलखौ दानख'जानो लुबैदों। आरो बेबायदि क'क्राझार गोबां एरियाखौनो बिथांमोना लिस्ट होदों बे माखासे एरियाखौ दानख'नांगौ होननानै। दा बेबायदियावथ' जोंनि बर' गामि दंजोबो बेवहाय बर' गामियावबो मोनसे बाद गोलैफागोन। बे मोनसे खोब जेंना जागोन। आरो बे जिथु कमिसन दानायनि बाथ्रा बुंदों आरो बेयाव खोब लेंगि प्रसेस बे बाथ्रायाव जोंहा दहाय अरुण चन्द्र मुसाहारिया खोब बानबुंथि गोनाङै बाथ्रा बुंदों। दा बे खेथ्रआव मोनसे सहनहिलता जिथु सैजोम खालामलायनाय बे सिन्ताजों जुदि थाङाब्ला बे मोनसे गोब्राब बे एक्सुवेलि। जेरै आसामावबो बुंनो थाङोब्ला जनगाथिखौ नायब्ला खुनु मोनसे माबा गैया। आसामावथ' बेबायदिनो थांना दं जिखुनु स्टेटआवनो जादों। दा बेखौ नोंथाङा बुंनो नागिरदों जे बिटिआर जोंनि सुक्ति जादों बे प्रभिजनखौ दोननो नाङामोन जे जायफ्रानोखि ओंखारलांनो गोसो बिथांमोना बड'लेण्डनिफ्राय ओंखारलांनो हासिगोन गामिखौ एरख'नो हासिगोन बे प्रभिजनखौ दोनजानो बादोंमोन नोंथाङा। दोननायाथ' दोनाब्ला अबयसे बे खेथ्रआव आरो बांसिन मोनसे माबा फैगौमोन मोनसे आपत्तिफ्रा फैगौमोन। बे क्ल'सआ हायोब्ला दोननाङामोन। खिन्थु हयथ' मोनसे माने परिस्थितिखौ नायनानै बिदि जिथु माबाखौ नायनानै हयथ' थासारि बा माखौ नायनानै दोननो बायध' जादों आरोखि। दा बेखौ दोनाबा मोजांमोन। दा बेखौ ओंखारलांफैनो हानाय माखौ नाम खिन्थु सोसननाय दा बाथ्रा जाहैबाय मा जे गहपुर आरो लखिमपुर सदियाखौ सोसननायनि दे दा माने बानबुंथि फैबाय थादों आर्गुमेन्ट लाबोदों। दा जोंना बे 5/9 जाखादोंमोन बिटिएडिनि सिमाया आगोलावनो। बेनि जाहोना जाहैबाय मा 5/9 सानजाहा बेसेबांबा गुवार हालाम दङ बेफोरो माने बर' नङै गामिफोर दङ आरो बेफोरखौ सरजाबनांगौआ पसिबोल नङामोन। दा बे खेबावबोथ' बिटिआरनि जेनाखि एरियानि बाथ्रा बुंनाय जादों। दा बेवहाय बै सानजा फारसे दावलांबावनायनि बेलायाव एसे साननो गोनां जाहैबाय। खारन बेवहाय गोबांथार माने गेप थाबाय सेटेलाइट सिस्टेमावसो लाबोनांगोन आरो बिटिआरखौ सेटेलाइट सिस्टेम खालामनायनि थाखाय माने जेबो क्ल'ज लाबोनाय जायाखै। अब्ला बेखौनोथ' दा फैगौ जिथु बिटिसि इलेक्सन खोब मोनसे गुरुत्तपुर्ण बियो। बेखाय जुदि बेवहाय माने जिथु माने गुबैयै जुदि बिपिएफनियाव जुदि थायाब्ला पावारा एबा इउपिपिएलनाव जुदि थायाब्ला बे मोनसे जेंनाया फैखागोन। आरो जुदि हयथ' माने बिजेपिया जुदि जुदि सरकार दायोब्ला बेयाव आं एसे बुंस'नो हायाखै बिथांमोननि माबोरै जाहैगोन बा कंग्रेसआ बिथांमोनाबो जुदि माबा मोनसे कारन जुदि दायोब्ला नाथाय जुदि नबहरनि नेतृत्व जुदि जायोब्ला हयथ' जिथु जि सिमाङै हयथ' बिटिआर सुक्ति जादोंमोन हयथ' जों बेखौ मावफुंनायाव एसे गोब्राब नुजाथिगोन होननानै आं सानो। आरो बेखायनो आं सानदों जे बेवहाय जे हयथ' मोननैल'सो लामा दंमोन जिथु जायफोरा सुक्तियाव मुंसाइ होबाय बिथांमोना मोननै लामा दंमोन। मोनसे जाबाय हय बिथांमोना एखे देरहाथारनाय पावार लाबोनाय इलेक्सनाव बाहागो लानानै नङाबा बिथांमोना मोनसे इलेक्सननि जानगाराव थानानै बे ग्रुपआ बिथांमोना प्रेसार होग्रा ग्रुप जानांगौ।
माने मुंसाइ होग्राफोरा मुंसाइ होग्राफ्रा हयथ' बिथांमोना बाहागो लानाङामोन नैबे जिथु फैगौ बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना प्रेसार ग्रुप जाहैनांगौमोन नङाबा बिथांमोना जुदि जायोब्ला हयथ' खिन्थु पावारखौ मोनथारनाय हिसाबै जानांगौमोन दा खिन्थु पावारखौ मोनथारनाय हिसाबै इलेक्सन गेलेनायाथ' खोब रिक्सि एक्सुवेलि खोब माने बिबान गोनां बेखौ मावफुंनो हागोन हाया दा पावार मोना होननानै नोंथाङा बोरै बुंदों दाथ' ससियेल मिडियाफोराव रायलायगासिनो दङ जे प्रमद बर'आनो चिफ जासिगोन नबसरनियाबो बुंदों माने प्रमद बर'आनो चिफ जानांगौ बबेसे मैयासो नबसरनिया मोनसे गोदान आर्गुमेन्ट होफिनदों बे जाहैबाय जे प्रमद बर'आ गोदानथार मानसि दासो बे ABCD सोलोंनांगौ दङ राजखान्थियाव फरायसा आफादनिफ्रायसो फैदों हिसाबै बियो 2025 मायथाइहालागैसो माने मोनसे राजखान्थिगिरि हिसाबै बा माने राजखान्थि दोलोखौ दैदेननो हानाय एबा रायजोखौ बेंनो हानाय माने गोहोआ केपासिटिया फैगोन बिदि बुंनाय जादों दा बेखायनो नबसरिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टियानो दा सरकारखौ माने सालायनाय जागोन बिदि बुंनाय जादों दा बे बेलायावहाय दा जिहेतु प्रमद बर'खौनो चिफ जाथारगोन होनना बुंबायब्ला नोंथाङा माबोरैहाय बुंनाय जाखो जे माने बिथांमोना प्रेसाराइज ग्रुपसो जानांगौमोन एबा आरो सरकार खुंनो हाथारनाय जाब्लासो ओंखारनांगौ होनना बुंनो बुंखो बेयावथ' पलिटिक्सआव बयबो आखा लाखायो रावबो जेनगोनखौ लानानै पलिटिक्स गेलेखाया बयहाबो बुंखागोन बे जुक्तिखौ बयबो होखागोन जे जों देरहाथारगोन होननानै दा बेखायनो होनदों जे बाथ्राथ' बेखिनियानो जे हयथ' देरहाथारोब्लाथ' खुनु खोथा गैया बे मोननैल' लामा दंखायो होन्दोंमोन आं जायबा मुंसाइ होनाय ग्रुपआ बाहागो लाथारनानै पावारखौ लाथारनांगोन आरो देरहायाब्ला देरहायै जुदि बिथांमोना जानगाराव थानानै जितु जि हानजाया माने मुंसाइ होनानै सुक्ति खालामबाय बिटिआरआव बिथांमोना इलेक्सननि बायजोआव नोंथाङा माने देरहायाखौ मानो लाबाय थादों ना देरहाखौबो डाइरेक्ट बुङाखै बे मोननैबो जागोन बुजिब्ला बेनो हय देरहाथारगोन बा देरहाबो जानो हागौ हयथ' जोंनि माबानाव पावारा थाबो जानो हागौ बेखायनो এইবাरनि जितु इलेक्सन अत्यन्त मोनसे रिक्सि नोंथाङाथ' आपिल खालामनो हायो जे माने BPFनिफ्राय जिखिनि देरहाबोगोन EPFनिफ्राय देरहाबोगोन ज' जालायनानै रायजोखौ मिलिजुलि खुंनाय जाथों एलायन्सआव खुंथों बे बाथ्राया निस्सय जाखागोन उनाव इलेक्सन उनाव बेबायदि जाखागोन होमबा नोंथाङा बेखौ अप'ज खालामनायनि बाथ्रा गैया अप'ज आं डाइरेक्ट अप'ज खालामाखै खिन्थु आं अबस्थाखौ आं बेबायदिसो बुंहरदों आरोखि आं जितु दोंनै लामा नुहुरदों मोननै लामा जे मुंसाइ होग्रा ग्रुपआ हय बिथांमोना रिक्स लानानै एखेबारे इलेक्सन फैथारनांगोन आरो नङाबा बिथांमोना इलेक्सननि बायजोआव थानाय गाहाम उनाव प्रेसार ग्रुप जानांगौ जों दान्दिसे ब्रेक लाबावनि ब्रेक लानायनि उनाव जोङो सावरायबावगोन बे बड'लेण्डनि राजखान्थिनि सायाव जोबनाय दै बेनिफ्रायनो फोजोबगोन फैफिनदों जोङो सावरायबावनि अरुण चन्द्र मोसाहारि नोंथाङा खोनादों नबसरनिया हाग्रामा महिला दैदेननाय BPF आरो प्रमद बर' दैदेननाय UPPL बे मोनथामानो जोंनि बे बड'लेण्डआव सावरायजाफुनाय राजखान्थि दोलो गण सुरक्षा पार्टी BPF आरो UPPL बे मोनथाम दोलोआ ज' जानानै बड'लेण्डनि खुंथायखौ खुंबाय नोंथाङा मा बुंनो नागिरो बेखौ नाय राजखान्थियाव जाय बाहागो लायो राजखान्थियाव बाहागो लानानै जाय बिसायख'थियारि बाहागो लायो दा बिसायख'थियाव बाहागो लानाय लोगो लोगो मोनफ्रोमबो दोलोआनो गाव गावनि देरहासारनाय सिमांखौ जेब्लाबो नुबोबाय थागासिनो दङ इलेक्सननि बिसायख'थिनि सिगाङावनो बयबो बुंनानै लाखायो जों देग्लाय सारकारखौ सालायगोन जोंनि राजखान्थि हान्जायानो बयनिख्रुइबो बांसिन मोनगोन आरो ओरैबायदिबो जाहैबाय जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव नुबाय जों देरहाखाबाय देरहानायखौसो फोसावनो फैदों नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना रंजानो थाखाय थियारि जा बेबायदि फैनायनि बुंनायनि सत्तेयावबो नाथाय जों नुनो मोन्दों मा बै राजखान्थियारि बिजाथि एबा दोलोफ्रा नाथाय जेननायनि लामायाव जों नुगासिनो दङ जेननायखौ जों नुगासिनो दं दा बेखौ जुदि नायोब्ला मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो गावखौ लानानै जे बे खुंथायखौ खुंनो हागोन बेखौ जोङो जोंनि रायजो राजानि जि साननाय हनायखौ नायनानैसो जों बुंनो हायो जोंनि गेजेरनिफ्राय जों बेखौ नोजोर होनो हायो जे बर'फोरनि खोथा नबसरनि बाथ्रा बुंदों
जेराव BPFनि बाथ्रा बुंदों UPPLनि बाथ्रा बुंदों जोंनि गेजेराव मोनथाम माबाया पपुलेसना गावस्रानाय दङ फारसेथिं जाहैबाय बर'फोरनि गेजेराव मैखोमै दङ BPF आरो UPPL दा बर'फोरनि गेजेराव BPF आरो UPPLआ जि 30% जों हमनानै लादो बेनो जों थुब्ला गावना सोरनावबा एसे खम बांसिन एसे थानोबो हागौ नाथाय बे गावनानै दङ आरो 70%आनो बोसोरनायाव दङ दा 70% बोसोरनाय नैबे गुबुन जायफोर अबर' जायखौ बुंनानै लानाय जाहैदों बे अबर'फोरनि जायफोर पपुलेसन भटार्स जायखौ बुंनाय जाहैयो बिसोरखौ सोर बांसिनै पलिटिकेल मटिभेसन होनानै जों सोर लाबोनो हागोन दा बे बाथ्रानि सायावसो बै फैगौ BTC इलेक्सनाव बै BTCनि जि पलिटिकेल पावारखौ लानायनि माबाया सावगारिया फैगोन आरो दा बबे मोनसे पलिटिकेल पार्टिया फैगौ BTCनि बिसायख'थियाव एबसुलेट मेजरिटि मोनगोन नोंथाङा मा बुंनो नागिरो आंनि नोजोराव आं बेखौनो नुनो मोनदों BTCनि मोनथाम बिसायख'थि बारग'लांबाय बे BTCनि बारग'लांनायाव जोंनि बर'फोरनि गेजेराव जि गावखौलांनाय जि सावगारि गावलांनाय जि सावगारि बे गावलांनायनि सावगारिनि गेजेरजोंबो नाथाय हाग्रामा महिलानि दैदेननाय BPFआ नाथाय देरहासार जाबोगासिनो दङ फारसेथिं नुनो मोनदों बेनि बेरेखायै अपोजिसन हिसाबै दा एबसुआनो जाबा उरखावगोरा ब्रह्मनि दैदेननायाव जि राजखान्थि जि बिथिं दावगालांदों राजखान्थिया सोलायबोबाय थादों बिथांमोननि नामाबो नाथाय बिथांमोनाबो समानै हाग्रामानि एगेन्स्टआव जायफोर जों मेल बिथिं जायखौ नुनो मोनदों बिराद मानसि गेदारिं जानाय नुदों नाथाय मानसि गेदारिंखौ जुदि ज' जानायखौ जेब्ला जों अब्ला बै अपोजिसनाबो एबार देरहासिगोन नामा होननाय जोंनि साननाय हनायाबो बियो फैदोंमोन नाथाय जेब्लानाखि भटिं जेब्लानाखि भट जायो भट जाखांनानै जेब्ला रिजाल्टखौ जेब्ला नायो अब्ला हाग्रामायासो देरहागासिनो दं बेबायदिखौ जों नुनो मोनदों फारसेथिं अपोजिसना जि उरखावनि दैदेननाय बा प्रमद बर'नि दैदेननायाव जि आबसुनि बिथिङाव जि पलिटिकेल केम्पेइन जाबाय थादों बिथांमोना एसे फेलार जाबाय थादों थांनाय बोसोराव BTC इलेक्सनाव 7जनल' MCLA बिथांमोना मोनदों ओमफ्राय बिसोरो जों 18 जन माबाया मोनबाय हाग्रामा माखासे गुबुनाव थांबाय दा बे बेलाखौनो एबारबो बे सावगारियानो दंबाय थायो दा MP इलेक्सनावबो बिदिनो जाबाय थादों नै थांनाय बावैसो MPD इलेक्सन जालांबाय बेहायबो थुब्ला हाजार लाखसि मानसिया गेदारिं जायो बयनावबो जायो नाथाय भट होनायनि बेलायाव नाथाय रायजो राजाफोर डिसिसना सिंनि डिसिसना मारात्मक भाबै डिसिसना गुबुन रोखोमनि खारो दा बे बिथिंखौ नायोब्ला दिनै बे गावनाया दंबाय थायो दिनै रायजो राजानि बर'फोरनि गेजेराव बे गावनाया दंबाय थायो बे सोलायाखै एसे एनैल' खम बेसे जागोन बेखौ जुदि नायोब्ला दिनै हाग्रामाया मा जाहैबाय ओजोंहाय बेखिनि गावनि माबायाव पजिसना इन्टेक्ट थागोनखौ जों नुनो मोनो हयथ' मोनसे मोननै एसे खम बेसे परिमाणे जायाब्लाबो खिन्थु बोरैबा बारायगोन बोरैबा खम जानो हागौ बे हिसाबै हाग्रामा फैगासिनो दङ BPFआ बेखौ नुनो मोनो मानो होनोब्ला गावनि सिटखौ मानो होनोब्ला फारसेथिं माने BJP आरो AJPनि जि पलिटिकेल कमप्रमाइज बिसोरनि एलायन्स जालायनाय बे एलायन्सआबो हाग्रामाखौ एसे पजिटिभ माबाजों होगोन नामा बेखौ जों साननो हायो सापर्ट होगोन नामा बेखौ जों नुनो हायो मानो होनब्ला बेखौ जुदि AJP आरो BJPआ जुदि हाग्रामाखौ पलिटिकेल जुदि सापर्ट होआब्ला फैगौ MLA इलेक्सनाव गोबां खहा जानायनि चान्सखौ BJPआ नुहुरनानै मोनो बेखायनो फारसेथिं BJPनिफ्रायबो सिं नाथाय माखासे पलिटिकेल गेमखौ गेलेबाय थानो नागिरदों मा जोंबो बर'फोरनि गेजेराव मा खालामदों जोंहाय प्रमद बर' दाथ' प्रमद बर'खौनो बुंनांसिगोन जे UPPLनि बिथाङा आफादगिरि जाहैबाय बिथांनि जि पलिटिकेल पार्टि आरो हाग्रामा महिलानि जि पलिटिकेल पार्टि मोननैखौबो ओरैहाय थुखोनानै होबाय थानानै मा खालामनानै जोंनि गेजेराव बांसिन गोख्रोङै गावहोनायनि मोनसे राजखान्थिखौ बिथाङा खालामबाय थानो नागिरो बेखौ नुनो मोनदों बे हिसाबै जुदि नायोब्ला खोब क्रिटिकेल पजिसनाव दङ बर'फोरनि गेजेराव दा बेखायनो थेवब्लाबो जों नुनो मोनगोन जों बेखौनो लास्टाव नुनो मोनो आल्टिमेटलि माबा मोनसे ओरै बोखानि गेजेरजों हाग्रामा महिलायानो BPFआनो सरकार दागोनखौ एसे नुनो मोनदों मानो होनबा नेक्स्ट MLA इलेक्सननि खोथा दङ बे MLA इलेक्सननि बाथ्राखौ लानानै AJP BJPआ हाग्रामाखौ सापर्ट होगोन बे रोखाखौ नुनो मोनो आच्छा थारमाने BPFनि दा थाबाय थानाय जेनाखि सरकार बिनि माने जायफोरनाखि EMफोर दङ बा MCLAफोर दङ बिथांमोना इन्टेक्ट जागोन दा बे बिथिङाव जोङो गोबां बिथिङाव जों हाबनांगौ जाखायो बिथांमोननि मावनाय दांनाय साननाय हनाय आरो रायजो राजाफोरनि बाथ्राखौ साननो हायो बिथांमोना जुदि गावसोरनि माबाखौ सिटखौ जुदि लाखिनायनि जुदि खामानि डेभेलपमेन्ट खामानिखौ मावदोंब्ला बिथांमोना हागोन नाथाय बिनि गेजेरावबो बिथांमोनाबो हाग्रामाया बुंदों दा 15 जना जोंनिया देरहाथारगोन
बेखौ बुंनो हाया जे रायजो राजानि साननाय हनाया जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे लर सर जाबाय नामा बेखौबो साननांगोन आरो बिटिआरनि एग्रिमेन्टनि गेजेरजों दा जायफोर सिगनेटरि जायफोर बुंसाइफोर होदों बुंसाइगिरिफ्राबो बेखौ बुंनो हाया जे बेखौ एग्रिमेन्ट खालामनायनि उनाव जे जोंनाव गासैबो फैजोबदों रायजो राजा थांखागोन रायजो राजाया मोनफ्रोमबो बिथिङाव थाङो खोनासङो नाथाय भट होनायनि बेलायाव दि गाव गावनि डिसिसनखौ लायो बेखौसो जोंनि गेजेराव नोजोराव गोलैबाय थादों जों बेखौ नुबाय थादों मोनफ्रोमबो इलेक्सनाव बयनावबो थाङो लोब लोब बेनावबो थाङो लोब लोब जेला लोब लोबबो थाङो बेबो देरहासिगोन नामा बेबो देरहासिगोन नामा थाङो थोङै भट होनाय बेलायाव एसे आलादा रोखोमनि डिसिसन लायो दा जाबाय जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफआ थांनाय खेबाव सा 18ल' एमसिएलए मोनदोंमोन बेनिफ्राय गुबुनफोरखौ 3 माने लोगो लानानै बे सरकारखौ दादोंमोन दा बे खेबावथ' बिटिआरनि सुक्तिनि बाथ्रा फैबाय बे थामथि बर' गोरोबथा जानायनि उनावहाय माने जायनाखि मुंसाइगिरिफोर बिसोरनो सरकार दानांगौ होननानैहाय दा गोबांसे बानबुंथि होदों होननानै बुंनाय जादों दा अब्ला माने हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफनि गुरुत्वआ बहा थाबावगोन दा बेखायनो जोङो नोजोर होदों दा बेफोरबायदि जेंनाया फैगासिनो दङ जोंनि गेजेराव जोंनि बर'फोरनि जाय भटार सायख' जों रायजो राजा जों जायखौ बुंनाय जाहैदों अलरेडि गावखाबाय एसे एनै थांनाय फैनाय बे जालायबाय थाखागोन जाखायो पलिटिकेल जेला बारो अब्ला जायो नाथाय मानसिफ्रा जोंनि गावनाया दंखायो नोंथाङा नबसरनायाखौ पावाराव फैगोन होननानै बुङाखै नबसरनाया पावाराव फैनायाबो जों बेखौ बुंनो हाया आरो फैयाबो गिदिर बाथ्रा नङा फैयाबो गिदिर बाथ्रा जोंनि गेजेराव जेनाखि पलिटिकेल डिभिजना जेनाखि नैबे बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव इउपिपिएलआ जुदि माखासे सिटखौ जुदि आरो लाबोनो 7नि गेजेराव आरो +7 जुदि लाबोनो हायोबा 14 जानोसै ओरै हाग्रामा माने जानोसै एसे माबाजों गावलायलायनोसै बेनि गेजेराव थुब्ला जुदि गावलायलायनायनि गेजेरजों जुदि माबाया नबसरनि सिटआ जुदि बांसिन फैब्ला नबसरना फैयैनि बाथ्रा फैनो हाया हाबायबोथ' फैखागोन पलिटिकेल फिक्साराथ' बेखौनो बुंखायो बिसायख'थियारि सावगारियाथ' बेखौनो बुंखायो जायखौ जों बुंनो हाया जे गासिबो देरहागोन मानो होनोबा 30%नि भटिंनि गेजेराव जोङो 70%खौ जे नाकस खालामगोन बे नंखाया 70% बे डेम'क्रेसियाव डेम'ग्राफियासो बेखौ निर्णय खालामो जेला नबसरनि जि गणसुरक्षा मन्चआव फैयैनि बाथ्रा फैनो हाया आरो बे पलिटिकेल गेमखौनो दा सिं गेलेगासिनो दङ बेखौ जों नुनो मोनो बे बारहावा हाबगासिनो मानो होनबा जों मिथिनानै दहाय बुंखादों आङो जे एमपि इलेक्सननि उनावनो जों बे बाथ्राखौ खोनानो मोन्दों फैगौ बिटिसि इलेक्सनाव बे जायफोर नबसरनि मानसि बिसोरनि बाथ्रानिफ्रायनो जोङो मिथिनानै मोन्दों बिपिएफजोंबो मानसि हाबगोन आरो एबसुनि दैदेननाय इउपिपिएलजोंबो आरो उल्थानि दैदेननाय पार्टिजोंबो बिसोरो मानसि हाबगोन दा हाबनानै बेनिफ्राय मा होननानै बुंदों बिसोर हाबगोन खामानि मावहैगोन नाथाय भटखौ होनाय नङा जोंनोथ' भटसो नांगौ मानसिया ओरै थांबालाय मा जानो जोंनो भटसो नांगौ दा भटखौ जुदि बिथांमोना होआब्ला आरो बे गेमावनो जुदि साक्सेस जामारदोंबा बे पलिसिया जुदि फैमारदोंब्ला खिन्थु जों जेनबाय जों बर' हारिया बेहाय जेननाय होननानै जों सानना लानाया नबसरनिया पावाराव फैयोबा मा लस दं दा नायदो आं बेखौनो बुंबाय थादों जोङो बुंबाय थादों जि समनिफ्राय बर' होननाय नबसर दैदेननायाव पलिटिकेल गेम सोलिबाय थागोन जों बिटिसि एरियायाव मोनफ्रोमबो बाथ्रायानो बर'नि एगेन्स्टआव खोथा बुङो फंफ्रोमबो बाथ्रायानो बिटिसिनि एगेन्स्टआव खोथा बुङो मोनफ्रोमबो खामानियानो बे बर'फोरनि एगेन्स्टआव बा बिटिसिनि एगेन्स्टआव खोथा बुङो बे मानसिया बिटिसिनि जौगाखांनायनि बर'फोरनि मोजांनि खामानि मावनो हाया नबसरनिया जों बेखौथ' आन्दाज मोनाखै होनबा दा बेखायनो जोङो मोजां गाज्रिया बेखौनो जों मोनदांनो हागोन नबसरनिया मोनफ्रोमबो खामानिया जिहेतु जोंनि एगेन्स्टआव थाङो जेला अब्ला बेखौ जों मोजां खामानि मावगोन होननानै जों जोंनि मोजांनि थाखाय सिन्था खालामगोन होननानै जोंनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावगोन होननानै जों बेखौ बुंनो हाया अरिदा नबसरनिया पावाराव फैयोबा मा लस दं नबसरनिया जुदि पावाराव फैयोब्ला हयथ' बिथांमोना गावसोर जि लुबैनाय बे मथे मावगोन मा लुबैदों जितु इसोरनिया जादों मा मोनसे माखौ रिअर्गानाइज खालामनाय बा बड'लेण्डखौ गोदानै बा बिटिसिखौ गोदानै दाफामफिननाय हयथ' गावसोरनि लुबैनाय बायदियै किसुमान एरियाखौ दानख'गोन बेबायदि आरो बड'लेण्डखौ सिफायगोन नामा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिआरखौ बिथांमोना सिफायगोन नामा स्क्रेप खालामगोन नामा सिफायनायाथ' सम्भब जाया कारन बे जितु मोनसे अलरेडि एमेन्डमेन्टनि गेजेराव फैना पार्लियामेन्टआव पास जानाय बेखौ गोरलै बाथ्रा नङा बेवहाय बिथांमोना जुदि किसुमान गामि माबायोब्ला जितु थालांगोन आद्रा बे खुब अबयसे स्ट्रं जागोन बे बड'लेण्डआ बिटिसिआ कारन हयथ' बेवहाय हयथ' जोंनि मोनसे अनजिमाया बारा जागोन गोख्रों जागोन
जाउनाव जोङो माने जिहेतु मोनसे पलिटिकेलि जों जे हेम्पार मोनगासिनो दङ जि डिस्टार्ब मोनदों हयथ' बे डिस्टार्बा खमायलांनो दा जोंहा गोबां सम गैया जोङो गोबांथार सावरायबाय आरो सावरायनांगौ गोबां दंबावो थाखागोन राजखान्थिनि फोथार जोबोद गुवार सावरायनांगौ दङ आरो बेवहाय बर' हारि थांनाय थैनाय बाथ्रा दङ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि बे बिटिसिनि माने खुंथाय बे खुंथायनि सावरायनायनि थाखाय माने गोबांथार माने इसुस बेनि बाथ्राबो फैगोन दा जोङो उन समाव सावरायनायनि खाबुखौ लाबावदों आरो जों दिनै बेखिनिनि सावरायनायनि गेजेरजों जोङो फोजोबनो थांगासिनो दङ नायबाय था बड'लेण्ड इंखं टेलिभिसन 813590 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा जगाजग खालाम साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोननि मबाइल आरो साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों नोंथांमोनहा जोंजों सावरायनायाव बाहागो लाफा जों गोबांथार जानबुङाव कन्टेक्ट फैबाय थादों नाथाय जोङो नेटवर्कनि प्रब्लेम जों बिथांमोननो सम होनो हानाय जायाखै बिनि निमाहा बिनाय जादों गाबोन जोङो सावरायबावगोन मोनाबिलि 7 रिंगा गाबोन मोनाबिलि 7 रिंगायाव जोङो बड'लेण्डनि राजखान्थिनि सायावनो सावरायबावगोन आरो बेवहाय गासै नायग्राफोरखौ जोङो खावलायदों नोंथांमोना 7 रिंगानिफ्राय 8 रिंगासिम नोंथांमोना जोंजों बाहागो लाफानो हागोन आरो जोंनो बड'लेण्ड राजखान्थिनि सायाव गावनि मोन्दांथिखौ बुंहरनो हागोन जों बेखिनिनि गेजेरजों जोङो दिनै बे हाबाफारिखौ फोजोबनो लादों आं सानै सावरायगिरिमोननो माने गोजोननाय होदों आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि बे सावरायनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय